हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना हमदां मोनखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर मुंदांखा बर' सुंद' सावथुननि एक्टर बिथां रिंसार ब्रह्म बिथांनि कनसेप्ट डाइरेक्शन खालामनाय मोनसे गोदानै फैनो गोनां एबा बावैनो आबुङै रिलिज खालामजानो गोनां रमान्टिक बर' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जादों लोगोफोर सोरनिबा जागोन नोंबा। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बिथां रिंसार ब्रह्मजों लोगोसे फावखुंग्रि निकि ब्रह्म बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअआवनो मेथाइखौ रोजाबदों बिथां रिंखां ब्रह्म। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना रिंसार ब्रह्म मुंनि इउटुब चेनेलावनो थाबैनो नुनो मोनगोन। बेनिखायनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना थियारि जानानै थाखादो। लोगोफोर, बेजों लोगोसे बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।